Hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय। लोगोसेनो भिडिअखौबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामनानै थाबाय। दायो जोङो हाबानि मन्दप बानायनो थाखाय केन्सि नांगौ जानायनि थाखाय हागासिनो। केन्सि हाखानाय गैयामोन जोंहा, बेनिखायनो खस्थ' खालामनानै एसे हाबाय आरो हागासिनो। केन्सि हानायाव बहुद टाइम थाङो जोंनिया। Amnai pomplaman. Halo, halo. Halo, halo. जोंनिया सारा मेजारमेन्ट नायगासिनो, जखाखौ लागासिनो। Sini ka mabay? Niki mas handang gotangku. Kontak sama messenger atau message surnya nama? Nuhon Minggu disuruh nang. Angon bang orakin. Nah? Hor bang orakin. Mau mana orang? WhatsApp number kade. Balik mah. Labu nang oleh sih ubah. Oi, ini karena tuker ya, Le? Hah? Ini karena tuker ya? Baba kan nơi kêu đó. Dia tadi yang bagai ni fene. Iku baba kan nơi còn vậy. Buka lim ni. Dan lim. Nah, baik itu tak ada. Baik sini halang kata sampai. Hah? Nawan tak le. Mungkin ada yo. Manipuri lekson. Manipuri lekson itu lang dengan sini. Itu om tu. Buat itu. Oh. Pasal. Biar orang kemba. Itu lirjem ba. Itu lirjem ba. Ada munci bukan ni kena. Oda sanan ba. Musi santi sayo. No. Hah? Jalan ni. Misi dah ke? Mungkin no pa. Sekarang boleh sekarang lagi. Tidak, sekarang buat sekarang dia lah. Garon yo. Ini ikut mana pun dah. Sekarang pun. Ini yang mana? Sebarang kamu dulu sasar. Ke Bandung bro. Kalah. Pemnang nama? Orang fakir. Tahu deh. Ini mau. Masang mau masang. YouTuber.
덜로 탕내래 겠지. दै미याव. नोंनिया टिभि थानानै लाथ'वाखै भिडिअ हगारलाय। ओइ लाखादो सम भिडिअ बोलाय सागलाय जोबाखै नाम जोबाखै नायदोंमोन ना बुंबाय था गोदोर मोनसे लाबावनाय रांदन जे मा बेखौ लांनांगौ गोदोरखौ थार्मकलखौ थार्मकल फुल अ गोदोर माने फिसा खालामो फुल नांगोन फुल ओइ फिसा जाया फिसा जाया इयाव गिदिर नांखागोन गोदोर गांसे लाबो मोनसे थार माबा गेलेबाय खातारा गेलेबाय नुखादे फै माबा लागि थांनाङो मर सखनाय एनि गला मारले सिखोमोन या गं गं खां दै नुखादो दे भिडिअ ला जतन मुलियाव दे भिडिअ ला काटे भिडिअ ला दे राजिब मोजाङै माव काटे भिडिअ ला नै बिथांमोना हाबानि मन्दप बानायनायाव मोजांथार सोरनोबा नांगौबा अर्डार हरनो हागोन कन्टेक्ट खालामनो हागोन इन्जिनियार नै बिथांनि इन्जिनियारा दे काटे भिडिअ ला लादो दे लादो काटे भिडिअ ला ओइ फिउं जान ना फिउं मा फिउनलै कि फिउं ए मुसुनि औ माबा गाइखेर सेर गोदान फिउं कोना कि मावग्राफोरा सिनिनो लाबोबाय औ साम नाइस बरिया जादों बरिया काटे आंखौ लाला नुखादो नोंखो नुजाबावबायसो भिडिअ ला मा टाइम खेलें मोसाव लाना आंखौ गोथाव लाखना भिडिअ जादे इउटुबाव सिनाव बायो मोननाया भिडिअ लाबाय थानाय खाथियाव थानानै माबेयाव मोसाने ओइ दितामोननिखौ लानाया नों दितामोननिखौ लानाया नोङो जादे मानसिया जादे खानि जोङो सोर लादोंमोन सोरनिबा चेनेल मोनजादों सोरनिबा चेनेल मोनबाय सोरनि मोनबानो नायदों पिंकुनि खोमा पिंकनिखौ आं गोजौनिफ्राय सामलाय टपि लानानै थांदोंमोन ना नों इखो गामसायाव टपि लादोंमोन ना नोङो नुखादोंना दहायो दे थाब थाब मावदो माने खासे इउटुबारनि नुदों आं माने इयाव नुजादों नोंसोर खानाया फाग्ला दामिनिसो खोमा मोनना नुजादों बोरै फिदिंदोलै राजिबासो नुजागासिनो ओमफ्राय मन्दिर जाहांबायानो दस' आरोलाय माथो नांबावगोन ना एनडि बिलानिया जानोसैयानो एनडि केमनि खाथियाव मा जाखो भितराव केमनि साहा खोलानि सिदा सिनिखौ बेलेग कालार होनांगौ कालार होनानै थार्मकलखौ ओंखारथारसिगोनसो ना दिनै बरियानो दे सोरनिमोन इयो डिजाइना माला डिजाइना सोरमोन डिजाइनारा बिदोमा नोङो yes दे हामदो दे ब्लगारा दासो फैदो ब्लगारा दासो फैदो नै मावथिफोरा मावगासिनो नायग्राफोरा नायगासिनो आं दासो मोनफैदो होनसा सोरबा फनबो रायलायदो
Blogaनो deh, blogaवनो Seventy % जाबाय ना? मोजाङै दो हो दिदोम 70% कमप्लिट जाबाय 70% जाबाय ओंखारसिगोनानो नैखो ओरैनो दोननाय जादो आया माबा लाथारा माने रानियावनो माबा लाया मा जायो माबायदि बानायना सोंनांगौ नै नोंनो वाट्सआपआव गोनां दा नोंनि वाट्सआपआव गां फान लाबाखैना आङो Eko nunda kita re tare tare tu jaila deh